नंगौ जोंनि बिटिआरआव थानाय गासै मोन 12टा एमएलए समष्टि दङ। बे 12टा समष्टिनि गेजेराव जिहेतु जोंनि बिटिआर सरकारा गोरोबथाजों एलायन्सजों सलायनाय मोनसे सरकार। दा बे एलायन्सजों सलायनाय सरकार हिसाबै जोंनि एमएलए समष्टिफोरखौबो सिट शेयारिं खालामबाय। दा बे सिट शेयारिं खालामनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै एमएलए समष्टि, बे एमएलए समष्टिनिनो मोनथामखौ बिजेपिआ गावसोर लानानै उदालगुरि समष्टि मोनसेखौ इउपिपिएलनो हगारनाय, बेखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोनि मावथि रायजो राजाया खुद्रिनायखौ फोरमायदों। बियो स्वाभाबिक, मानो होननानै बुङोब्ला जोङो जोबोद दुखु खस्थ' आरो नाजाथाबनायनि गेजेरजों थांनाय बिटिसि इलेक्सनाव उदालगुरिनिफ्राय जोङो इउपिपिएलनि 10 जननि भितराव जों साबाखौ देरहाहोनो हादोंमोन। दा बे हिसाबै जोंनि रायजो राजाया खुद्रिनाय आरो दैदेनगिरिया खुद्रिनायखौ देखायदों। आरो आं फोथायनाय दङ जे जोंनि इउपिपिएलनि गोजौ सारिनि दैदेनगिरि बिथांमोना माखासे जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरि रायजो राजाजों सावरायहैयोब्ला बिनि समाधाना निस्सय ओंखारगोन। आरो बिजेपि जायफ्रा टिकेट लाबाय पानेरि समष्टिखौ लाफानानै गुबुन गुबुन समष्टि मोनथामाव, बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएलनि जिफोर मावथिफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ माखासे आसास होनांगोन, माखासे एग्रिमेन्ट खालामनांगोन। होमब्लानिया बिथांमोननि जानानै जोंनि रायजोफ्रा हयथ' खामानि मावगोन, आं बेखौ नुहुरदों। ना इउपिपिएल दोलोनिफ्रायल' नङा, दिनै नाय सारा आसामाव बिजेपिआबो एमपिफोरखौनो माने बिजाथि दैखांदों। जोंनि पानेरि समष्टियावबो रायजो सभानि सायख'जागोदान एमपि बिस्वजित दैमारि बिथांखौ एमएलएनि टिकेट होनानै बिथांखौबो दारायहोनो नागिरदों। दा जोंनियाबो उदालगुरि समष्टियाव बिटिसिनि बा बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै फसंदों। बेयाव जोंहा जेबो हाइडेन एजेन्डा गैया। जोङो बिजाथि महरै एमएलए महरै बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोङो नाजानाय जादों। दा बेयाव जोंहा जेबो इन्टारनेलि जोंहा एजेन्डा जेबो गैया। ना दासिमबो जोंनियाव निर्दलीय बा इन्डिपेन्डेन्ट जोङो बबेबा समष्टियाव गेलेगोन बिनि जोंहा जेबो सरसा जायाखै। उदालगुरियाव बिजेपिआ जोंनो मोनसे हगारदों उदालगुरिखौ, आरो माजबाटआव माजबाटआवबो फ्रेन्डशिप गेलेदों। बिजेपिनिबो दङ आरो बेनिफ्राय इउपिपिएलनिफ्रायबो रतेन्द्र दैमारि बिथांखौ थिसननाय जाबाय बा दैखांनाय जाबाय। दा बेवहाय फ्रेन्डशिप गेलेगोन। दा जों पानेरिखौबो जोङो लुबैजादोंमोन, जिहेतु आंबो पानेरि समष्टियाव गोग्लैनायनो सासे इएम। दा बे हिसाबै आंबो लुबैजादोंमोन जे पानेरिखौबो फ्रेन्डशिप होयोब्ला मोजां होननानै। दा बेयाव जोङो दोलोनि नीति आरो आदर्श, हाइकामान्डनि नीति आरो आदर्श, गाहायै जोङो बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव आरो जोंनि ओनसोलखौ सोलायनांगौनि जौगाहोनांगौनि सार्थआव जोंनि दोलोआ जिखिना सिद्धान्त लायो, जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जि सिद्धान्त लायो, बे सिद्धान्तखौनो जोङो फैबाय थानाय समाव मानिलांगोन होननानै जोंनि गेजेराव जों सावरायलायना लानाय जादों। नंगौ, बिजाथिखौ लानानै बयबो माने लुबैनाय, मोनिया दुखु मोननाया रंजानाय बियो थादों। बे सारा आसामाव जोङो नायोबा नुगोन। दिनै महाजोत बन्दनाव थानाय कंग्रेसआवबो, एआइडिआवबो, बिजेपिआवबो, बिपिएफआवबो, बा रायजर दलावबो जानो हागौ, बा गुबुन गुबुन दोलोआवनो बिजाथिखौ मोनैनि थाखाय रागा जोंनाय खुद्रिनाया जादों। आरो बियो जेब्लानो बिजाथिनि नमिनेसन गथायनाया जागोन अब्लानो बे जिखिना दावराव दावसि जादों बे जोबगोन होननानै आं सानो। जोंनि इउपिपिएलआवबो गोबां दावराव दावसि जानायखौ आं नुवाखै, खिन्थु जोंनि उदालगुरि हिसाबै जोंनि एसे बाराखौ जोङो जानायखौ नुदों। मानो होननानै बुङोब्ला जोंबो बिजाथिखौ लानानै देरहाहोनायनि मोनसे सिमांखौ जोङो नुदोंमोन नालाय। दा बेखायनो जोंनियावबो एसे रागा जोंनाय खुद्रिनाया दङ। आरो बे बाथ्राखौ जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला रायजोनो रोखा रोखायै फोरमायना होगोन, होमब्लानिया निस्सय बे रागा जोंनाय खुद्रिनाय बियो जोबगोन होननानै आंहा फोथायनाय दं। इउपिपिएल दोलोआथ' दासिम उदाङै जोङो 8टाखौ बिजेपिआ जोंनो हगारनानै होखादों। आरो दासिम माजबाट समष्टियाव फ्रेन्डशिप 8टाखौ जोंनो हगारनानै मोनसेयाव फ्रेन्डशिप। दा 12टा जोंहा एमएलए समष्टि दङ। आरो बेयाव जोंनिफ्राय थांखि आरो नोजोर लादों बिटिआर ओनसोलाव थानाय 12टा एमएलए सिटखौनो जोङो माने जोंनि एलायन्स गभर्नमेन्टनि गेजेरजों जोङो बेखौ रिकभार खालामनो थाखाय बा देरहाहोथारनो थाखाय जोङो थांखि लानाय जायो।